Guys, नै जोंहा टिभियाव फैबाय। हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाहैबाय। दिनै बिश्वकर्मा फुजा ना, बेनिखायनो आं दा लोगोफोरजों गामियाव एसे प्रसार जानो ओंखारदों आरोखि ना गामियाव। नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ। नैबे जों गामिनि मन्दिर आरोखि ना, बेयाव दा फुजा होगोन। दा रावबो गैथ'वा मन्दिराव, दायोसो फैजोबगोन दा। आं गामिनि मन्दिरनि फुजाखौ नायलांदोंमोन आरोना, माबायदि जाखो मा माखो साननानै। लामा सेरावनो खाबोना, लामा सेरजोंनो थांनांगौबो जायो। ओमफ्राय दहायो आंनाव सिगाङावनो दहायनि आमाइनि फिसाजोआ आंनाव फन हरखादोंमोन आरोखि ना, जोंनाव फैदो, जोंनाव जानोसै होननानै। ओमफ्राय आं ओंखायनो बिसिनाव फार्स्ट थांग्रोबाय हारसिंनो। बिसिनाव थांग्रोनोसै। सोर सोर दंथाय दाबा लेंहरदोंमोन, लेंहरनाया फनाव फै थांसै। सेस मबाइलाव दै नांजोबबाय। ओइ मोनजाबाय बुदेल? बाब जाग्राफोराबो माथो। लाबो आं माने माखासे फिथाइफोरखौ जानो बायो आरोखि ना, बेखायनो आङो नारेंखलजों आपेलजोंखौल' जादों। नायलांबाय थादो नोंथांमोना जानायखौ ना मा होनो। नै आं दासो गामिनि लोगोफोरखौ लोगो मोनदों, दासो ज' बेरायनो मोनदों आरो ना जोङो। एबारावसो जों बयनावबो हाबनोसै आरोखि ना, न' दहायथ' आं हारसिंसोमोन ना, दहाय जानाया आमाइमोननावसो जाखादोंमोन आं दहाय। दा बिसोर माने अमा बेदर गोथां जानायनि रायलायगासिनो आरोखि। मोनसे बि बयस चेनेलाव मोनसे गाव अमा बेदर गोथां जानाय दंमोन ना, मेजेमखौ जानाय दं, बेखौनो रायलायदों आरोखि बिसोरो ना। लाइभ होगासिनो बाव सासेया थांगासिनो दा। देन्जारसो आसोलफ्रा। जानो नागिरबाय बयबो जिरायदों। जों बयबो नैबे गामिनि लोगोफोर, बिसोर आंनि गासिबो जोब। Guys, नै जोंहा टिभियाव फैबाय। माने आं बिसोरखौ, आंथ' हारसिं हाया नालाय, आंथ' बिसोरखौ ब्लग खालामथिनो आरोखि ना, आं सोदेरफागोन होननानै। ओमफ्राय गावसोरनो बानायो, गावसोरनो जा मिनियोब्रा बिसोरो।